खुलुमबाय बयखौबो बड' मिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारिनि गेजेराव सोर बांसिन भट मोननो हाखो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन दहाय आङो 1 राउन्डनिफ्राय 10 राउन्डसिम खोन्थादोंमोन एबार 11 राउन्डनिफ्राय 18 राउन्डसिम खोन्थागोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै 11 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 30,337 जयन्त बसुमतारि बिथाङा मोननो हादों 44,357 12 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 33,858 जयन्त बसुमतारि बिथाङा मोननो हादों 48,031 10 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 35,837 जयन्त बसुमतारि बिथाङा मोननो हादों 52,140 15 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 44,210 जयन्त बसुमतारि बिथाङा मोननो हादों 60,206 16 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 47,549 जयन्त बसुमतारि बिथाङा मोननो हादों 64,644 18 राउन्डआव मोननो हादों चन्दन ब्रह्म बिथाङा 53,358 जयन्त बसुमतारि बिथाङा मोनदों 72,895 फाइनाल रिजाल्टखौ दासिमबो मोनाखै दाबो 7था राउन्ड दंबावो एबार नेक्स्टआव नोंथांमोना आङो फाइनाल रिजाल्टखौ खोन्थागोन भिडिअ नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै लाइक आरो शेयार खालामलां आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होलां थेंक इउ